गोबोरखि फैसालि क'क्राझारनि जाम्बिसिना नोंनो फैसालि जाम्बि लरग'। हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुट थेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर हाबनानै नायदोबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर। थौदो लोगोफोर, होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ओमफ्राय लोगोफोर, नै एम्फौ लाथाबोमोन आरो एम्फौ लाथाखौ माने एवनानै माने फुथारखाबायमोन लोगोफोर। ओमफ्राय हास'गासिनो दं आरो नैबे बिथाङा ओजोंहाय नै सासे बिथाङा माने सबाय हुख्रेमगासिनो दंमोन आरो हुख्रेमखांबायानो। ओमफ्राय बे पाटाजोंनो हुख्रेमगासिनो। साखो माने थेथलासे ग्लब ग्लब फुदुंबाय आं लोगोफोर, फोथाराव बोहैनांगौ नालाय। ओमफ्राय नै आबाया जोंहा बेसर फाननायनि जोंनोहाय माने जिलापि लाबोदो आरो नै बरिया नै जानांसिगोन आरो दा जालांदो आयाबो। जासिगोन। हाफियाबो जालांदो जिलापिखौ आइ आबा लाबोनायखौ। दिनै माने सबायजों दाउजों जानो नागिरदों आरो लोगोफोर, गोबावसैमोन आरो सबायजों दाउजों जायैया। ओमफ्राय नै लोगोफोर, दाउखौबो बरिया गोदाखाबाय आरो लोगोफोर, लकेल दाउजों सबायजों। ओमफ्राय माने सबायाबो न'निनो नालाय। ओमफ्राय नै सबायखौबो माने हुख्रेमखाना लाबाय आरो सबायखौबो सुनानै लाखाबाय नै लोगोफोर। ओमफ्राय बेदराबोथ' अलरेडि गोदाखाबायानो। ओमफ्राय नै मस्ला मस्लि हाइजें बायदिसिना उननानै लाखाजोब्बाय आरो रेडि दुंबाय नै लोगोफोर। ओमफ्राय आङो सामब्राम एसे होनानै हरबाय, ओमफ्राय मोजाङै माने एवफ्रामना लानोसै लोगोफोर। माने फिसालाखौ आङो दाउ खिबुखौ जाहोनोसै आरो मानो होनबा माने गोदोनि बुरै बोरायफोरा होनोमोन आरो गथ'फोरा माथो बांद्राय रोङाबाथाय माने दाउ खिबुखौ सावनानै जाहोनांगौ ओरै होननानै। ओमफ्राय आं दिनै माने आंना फिसालाया बारा माथोफोरा बिदि सस्रायाखै आरो माने बांद्राय बैसोबो जायाखै, ओरैनो 2 इयार्स जाबाय आरो अब्लाबो माने सस्राया सस्राया आरो माथोफोरा। ओमफ्राय नै क्लियारलि जाथों होननानै माने नै दाउ खिबुखौ सावनानै जाहोनो नागिरदों लोगोफोर। माबायदि जायो नायनायसै। जोंहा माने माइबो फानदों आरो लोगोफोर। माइआ माने बाहेरायाव दंमोन नालाय, एन्जरा जाजोबदो आरो ओंखायनो माने नै इमाखा माइखौ माने फानबाय आरो लोगोफोर खावसे आरो जा खावसे दंबावो। কিমান গেছি আজিকালি ধান বিলাক? হা, 820। ৰঞ্জিত বিলাক কি দাম? কিমান হ'ল, কেইমন? জুখি আছে। অঁ দে, 900। বেছি যাৱা নাই না लोगोफोर। नै माने सिंग्रि मैखिजों एम्फौ लाथा संनो नागिरदों आरो ओमफ्राय एम्फौ लाथाखौ एवस्रोना लाखाबाय। नै बे बिथाङानो माने बाहेरायाव संबाय आरो इसुङाव आं माने ओंख्रि संबाय दं नालाय। ओंखायनो सिंग्रि मैखिखौबो हाना लाखाबाय आरो न'निनो आरो मैगङाबो न'आवनो खाबानो मोनो, टेनसन गैया। मालाया मानि दावराव, जोंफोरा संनाय खावनायनि दावराव लोगोफोर। दासान्दि माने मबाइलखौनो नायनो मोनाखै आं, मा मा जादलाबायखो लोगोफोर, भाइरालफोरा दावराव दावसिफोरा। ओमफ्राय दासो माने जास्ट आदा दावखुमैनि जा फावखुंगुर आदा दावखुमैनि माने भिडिअखौ एसे क्लिक नायदो आरो लोगोफोर। राइट आदा दावखुमै, नोंनि बुंनायाबो राइट। जुदि नोङो आं थैनोसै, नोंखौ मोनाबा आं थैनोसै होननायाव जुदि हाबा जानो खारलाङोबा, निजेनि एसे बाला गुसिंग्रा बायदि हौवाखौ जुदि आरो अन्थाव बाथाव फिसा हिन्जाव माखाखौ गारनानै थांलायनांगौनि गोनांथि मा दङो लोगोफोर? एसे मोजां सनानि संसारखौ गारनानै थांनो आदा दावखुमनि आरो राइट राइट बाथ्राखौनो बुंदों आरो माने जुदि आं नोंखौ मोनाबा थैनोसै होननायावनो जुदि गारनानै खारोबा बे जाम्बिनिसो गियान जायाखै नङा होमबा लोगोफोर? थाल्ला जाम्बि आयै, क'क्राझार टाउनावबो बेफोरबायसा जाम्बि थायोना। एसे गिदिर टाउननि मानसिलायानो एसे जाम्बि जागोन होननानै आंथ' सानाखैमोन लोगोफोर। आरो जोंहा आब' मिराबति आब' ओमफ्राय लुबिया आब'आबो थार बाथ्राखौनो बुंदों आरो आब'मोनाबो, क'क्राझारावखि बेफोरबायसा जाम्बि थायो, दुनियानि माने टाउन जायगायावखि बेफोरबायसा जाम्बि थाबावो। दुनियानि मानसिया खाराखै, खारनानै मालाय हनै सिरि सिरि रायजो जाहैदो, सिरि सिरि माबादों, जेबो फाथायानो गैया। बिहा मा सोरबा इउटुबार फन हरबानो फन हमना हरनानै रायलायनाय, सासेबो मानसिखौ होगार हरि, फन हरबानो रायलायनाय, फन हरबानो रायलायनाय, माने गावनि माने जारिमिनखौ खोन्थाहरनाय। ओजा मबाइलाव रेकर्ड जाना थाजोबो गासिबो, माने भाइरालसो जायो। ओजा मोजां मोजां बाथ्राफोरखौ सेयार खालामना लायो, हनै मबाइलावहाय माने रेकर्डिंसो जानानै थालाङो। जाम्बि जायाखै होनबाय ना? जाम्बियानो मिरापति आब', जाम्बियानो बियो। जा मिराबति आब', लबिया आब'मोना थार बाथ्राखौनो बुंदों आरो लोगोफोर, माने इमान जाम्बि थाबावो दाबायदियाव, एसे थगाय जायो। दुनियानि थाखा फैसा मा जानोमोन न'आवनो हौवा बोराइनावनो मा जानोमोन, बेखौ लुब जानानै मानसिया थांबावो। ओरैनो हमना मोनखानाय बाथ्रा नङा होमबा लोगोफोर? फैसालि आगै, नों मानो इसे जाम्बि जानाय? आगैखौनो होननांसिगोन नोंखौ। मालाय एकदम बिउटिफुलथार, सिख्लाख्लाथार, ओंखायनो मालाय सेंग्रा नागिरना थांदोंमोन। ओमफ्राय नै लोगोफोर, आंना सबाया सागं साग्लिजोबनानै लाबाय आरो बरियानो। इनिफ्राय आङो माने बेदरखौ एवफ्रामना लाखादोंमोन। नै आं एवनायखौ बांद्राय देखायबाय थालायासै लोगोफोर, मबाइल सबाइलखौबो लाबाय थानो सोलाबा नालाय। ओमफ्राय माने खामथाबनायनि आं दै एसे होनानै होदो लोगोफोर। ओमफ्राय दैखौ माने एसे होनानै फोमोनफिनदो आरो। ओमफ्राय नै माबायाबो दाबोराबो मेमब्रां ब्रांथार लोगोफोर। ओमफ्राय आङो बेदरखौ होना हरनोसै आरो लोगोफोर। नै गासिखौबो होजोबनोसै आङो, मानसियाबो जानायाबो बुरजा नालाय। नोंथांमोना साननो नाङा पार्टि सार्टि दं बा सोरबाफोर आलासि उलासि दं ओरै होननानै। माने न'आवनो माने इफोरबायसा गोबां ओंख्रि नांखागौ आरो जोंहा ग्लब ग्लब। लोगोफोर, नै आंना सबायजों दाउजों मोनथारबायबो। दुन्दिया गोरलै एसे होना हरबाय लोगोफोर, मोदोम फ्रुफ्रुनो। ओमफ्राय मोनबायबो आरो। नाय सबाय ओंख्रिया बरियाके नुनायावनो टेस्टि नुखाबाय आरो ना बिखा। एम्फौ लाथाजों सिंग्रि मैखि एवनायाबो मोनबाय। नै लोगोफोर, बरिया नुखाबाय जानायाव, नुनायावनो माने टेस्टि। एम्फौ लाथाजों सिंग्रि मैखिजों बरिया मोनबाय। नै लोगोफोर, नुनायावनो माने जाथावथाव नुखाबाय आरो टेस्टिनो। बे खोमसि जादों बाबा, साखिना नायनोसै लोगोफोर, संख्रि नांगोन ना नाङाखै। बरिया बरिया।